लाफानानैनो सान्थि सुक्ति खालामदोंमोन नाथाय दिनै माबायदि बेफोरबायदि बारंबार साफ्रोमबो एनडिएफबि केडार्सफोरनि सायाव बेफोरबायदि जाखो बिनि उनाव जोंनि अबस्थाया दिनैसिम बिदि केसजों भुगिबाय थानो गोनां जानाङामोन किमान लाइसेन्स दिसे মই ক'ব লাগে নেকি ইয়াতে বিটিআৰ গভৰ্ণমেণ্ট खुलुमबाय रायजोफोर गिबिसिनथाराव फिथांखि ब्लग इउट्यूब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोननाय बावहरनाय जाबाय स' रायजोफोर मैयाथ' आङो भिडिअबो लाबोनो हायाखिसै मानोना आंनि देहायाबो बारा थिग नङामोन बेखायनो आं भिडिअ बानायनो हायाखै दिनै नोंथांमोननि थाखाय आङो ओरैबायदि माखासे दुखुनांथाव आरो रंजाथाव भिडिअखौ लानानै फैनाय जादों रायजोफोर नोंथांमोना नैबे लाइजामखौ नुखादों दा बिनि सायावनो जोङो सावरायलायगोन नैथियावहाय नैबे सासे एक्स एनडिएफबि केडार्सनि बिसिया मा बुंदों बेखौ जोङो खोनासंगोन लोगोसे एक्स एनडिएफबि केडार्सफ्रा मा बुंदों बेखौबो जों ससे खोनासंगोन थामथियावहाय थगायसुला बिक्रम दैमारिनि बाथ्राखौ जोङो एसे खोनासंनानै फंनैसो बाथ्रा सावरायगोन बे समाव रायजोफोर जोङो सावरायनोसै नैबे बागुरुम्बा मोसानायनि सायावनो नोंथांमोना बागुरुम्बा मोसानायखौहाय बयबो नुखादों दा बागुरुम्बा मोसानाया गेजेराव सानसेल'सै बेखौ वर्ल्ड रेकर्ड खालामनो थाखाय बे मोसानाय हाबाफारिखौ लानाय जोङो नुनो मोनदों दा बेखौ नुसेयावबो बिपिएफ पार्टीनि सीएम यानिकि बिटिसिनि एडुकेशन डिपार्टमेन्टनिफ्राय मोनसे नासयनाय लाइजाम नोंथांमोना नुनो मोनदों रायजोफोर दा बे नासयनाय लाइजाम नाला माथो बुंनाय जोंलाय बेखौलाय ना दा बेयावहाय भेरिफिकेशन खालामजाग्रा माखासे मानसिफ्रा बागुरुम्बायावहाय बाहागो लाहैनानै दङ दा सोरबाया मोसाहैदों सोरबाया दामनाय देनायाव बाहागो लाहैदों नाथाय बेखौ मिथिसेयावबो गावनि हारिनि वर्ल्ड रेकर्ड खालामनो नागिरनाय बयनिफ्रायबो देरसिन भारतनिनो प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि सारा गुवाहाटीयाव फैनाय समावहाय बेखौ दिन्थिफुंनो नागिरनाय नुखानानैबो बिपिएफनि मावथिफ्रा मानो बेबायदि डेट फोसावनानै होखो बिसोरो डेटखौहाय पस्टपन खालामनो हायामोन नामा दिन थारिखखौ बिसोरो सोलायनो हायामोन नामा बेथ' नासयनायसो जादों नङा होनब्ला हिंसा खालामनायसो जादों बियो गभर्नमेन्टनि मिथिबाय दा बिपिएफ पार्टीनि सरकारा बर' हारिनि मोजांखौसो मावनो थाखाय सरकार दादों ना बर' हारिनि गाज्रिखौ मावनो थाखायसो सरकार दादों कुइसना बे रायजो राजाफोरनि सायाव अब्ला मा बुजिखो नोंथांमोना दिनै टेट उथ्रिसारनानै थानाय मानसिफ्रा बे बागुरुम्बायावहाय बाहागो लाहैनानै दङ हयथ' गोबाङानो दङ दा बेखौ मिथिसेयावबो मानो बेबायदि खामानि मावनानै होखो जोबोद दुखुनांथावनि बाथ्रा ना बिपिएफ पार्टीनि साननाय हनाय मानसिफ्रा बिपिएफनि लिडार्सफोरनि थांखियानो बेनोखा जे मात्र गाव गावनि उदैखौ सुफुंनांगौ गावनि जाथि खुरमाखौ फेदेरनांगौ हारिनि थाखाय मा जालांनो जालांबाय था बेनो बिपिएफ पार्टीनि थांखिया दिनै नोंथांमोना नुनो मोनदों दा बिपिएफखौ देरहाहोनायनि फिथाइ बेनो जाहैबाय बिपिएफ देरहानायनि फिननाय नैथियाव एनडिएफबि केडार्सनि सासे बिसिया मा बुंदों नोंथांमोना खोनासंदों मैया माने माबानि कर्टनि हियारिं फैदोंमोन डेट ओमफ्राय बेयाव थांनायावनो माने माबानानै वारेन्ट फैदो होननायाव माबा हमनानै वारेन्टनि माबायाव जामिनदार हमनायाव माने रिजेक्ट जादो होननानै बिदि होननानै लाखिदो आरो बे केसा 2010निनो केस ओमफ्राय दिनैसिम माबायदि जोबा लागासिनो बेफोरबायदि बारंबार थांबाय थानांगौ बियो इमान बोसोर जाबाय आरो 34 इयार्स इसोरो संग्राम खालामनानै दाहालागै जुदि जेबो माबाखौनो मोनाबा माबायदि सान्थि सुक्ति जाखो बियो बेथ' बिटिआर सरकारा बेखौ एकर्ड खालामना लांबाय एनडिएफबिफोरखौ लाफानानैनो सान्थि सुक्ति खालामदोंमोन नाथाय दिनै माबायदि बेफोरबायदि बारंबार साफ्रोमबो एनडिएफबि केडार्सफोरनि सायाव बेफोरबायदि जाखो आरो दिनै लिडारफोराल' बिसि फिसायजों थानानै आराम संसार जागासिनो ओमफ्राय बिसोरनि फिसाफोरा दिनै आलाय सिलाय आनिथानि दिनै सानफ्रोमबो सोरनियाबा डेट फैयो हमना लाङो दाहालागैनो बेफोरबायदि हमना लांबाय थानाय आयेना बोरै जाखो ओमफ्राय बेफोरखौ सरकारा इसेबो नोजोर होनो गियान गैया नामा गावसोरल' मोजां जाबाय थानांगौ नामा आरो 4 लाख होदो 4 लाखा दिनैनि दिनाव मायाव खाथिखो माबायदि जाखो
माबायदि संसार जानांगौ बिसोरो जेराव गावसोरनि बेक्तिनि थाखायथ' खस्थ' खालामाखैमोन बिसोरो बर' हारिनि थाखायनो खस्थ' खालामदोंमोन खिन्थु दिनै गावसोर बेक्तियाल'सो खस्थ' जागासिनो सोरबा रायजो राजायाबोथ' बिसोरखौ नायफैयाखै रायजोनि थाखायनो संग्राम खालामदोंमोन खिन्थु दिनै बिसोर गाव हारसिङैसो खस्थ' जागासिनो आरो माखासे जेलाव दङ बिसोरबोथ' दा बुहुत बिसोरनि न'खरफोरा हालाय हाफाय जानानै दङ ना बेफोरखौ सरकारा एसेबो नोजोर होआ नामा माबायदि जागोन बिदिब्ला थांनाय 5 बोसोराव गोबिन्द सारा एबा प्रमद सारा खुगाजोंल' बुंबाय थाबाय केसखौ फोजोबना होगोन होननानै नाथाय दिनैसिमबो गैया बियो मानि थाखाय जों बुंनो सानोदि केसफोरखौ जोबगोन होननानै मानो फोजोबासै बिथांमोना रेगुलार एटेन्ड जाहैयैनि हमनानै लाखिफिनदों होननानै जोङो खोनानो मोनदों दा बेखौ नुनाय लोगो लोगो इउपिपिएल पार्टिखौहाय सोंखारिदों नंगौना नङा इउपिपिएल पार्टिखौ सोंखारिनायनि सिगां आं नोंथांमोननियावबो गोरोन्थि नुदों मानो नुदों होननानै बुङोब्ला एक्स एनडेबिफ्रा इउपिपिएल पार्टिखौहाय जागायजेननायनिफ्रायनो माखासेफ्रा सापर्ट खालामाखै बिसोरो इउपिपिएल पार्टिखौहाय सुक्ति खालामनायनि उननिफ्रायनो माब्लाबाबो बिसोरो मदद खालामाखै हेंथा होबोबाय थादों आरो सुक्तिनि उनावनो एनडेबिफ्रा गावस्रा गावस्रि जादों अब्ला सरकारा बोरै खामानि मावनो सुबिदा मोननो बेराफारसेथिं नायोब्ला जोङो काउन्सिलनि सिएम बिपिएफ पार्टी अपोजिशननि पार्टी जानानै थानाय बिसोरबो सुक्तिखारिखौहाय हेंथा होदों आरो रायजो राजाफ्राबो हेंथा होदों आरो स्टेटनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो एनडेबिफोरनि जे सुक्ति बेखौहाय मावफुंनो गोसो गैया अब्ला माब्रै जालायखो रायजो राजा नोंथांमोन एनडेबिनि जेंनाया सुस्रांजानाय जाया माब्लाबो सुस्रांजाया बिदिब्ला मानोना एना एनि दङ हेंथा हेंसि दङ बेयावहाय जेराव एनडेबि जानानै एनडेबिफ्रानो जुदि गावसिनि सुक्तिखौनो मावनो थाखाय खाबु होआब्ला अब्ला माब्रै बे जेंनाया सुस्रांजानो बेखौ साननायाबो मोजां ओरैनो सा साज्रांल' बेबायदि खोथा टेबोल बुदावलायनानै बुंनाया जेबो ओंथि गैया जाय सरकारखौ नोंथांमोना नेवसिगारनानै सरकार सिफायनानै गोदान सरकार लाबोदों बे गोदान सरकारनाव बिदो दाना नोंथांमोनाथ' बेखौनो आसा खालामनानैहाय दिनै सरकारखौ सिफायदों सुक्तिखारिया सोर सुक्तिखारिया इउपिपिएलसोमोन आबसुसोमोन नाथाय नोंथांमोना सोरखौ मदद खालामदों बिपिएफ पार्टिखौ बनसुखौ नंगौना नङा एपिबि पार्टिखौ सोरथो बिसोरलाय एपिबि पार्टिया सोर बनसुआ सोर बिपिएफ पार्टिया सोर अब्ला नोंथांमोननि जे मावनो गोनां हाबाफारि बाखि जानानै दङ जे एनडेबिफोरनि रिहेबिलिटेसन आरो एनडेबिफोरनि केस बे जे उइथड्र जानांगौ जानानै दङ बेफोरखौ एपिबि पार्टिया मावगोन नामा बिपिएफ पार्टिया मावगोन नामा बेखौ सानना हवा गावबा गावनि हास्थायनायखौ जाफुङैनि थाखाय दावराव खालामनानैहाय सोरखौबा नोंथांमोना दिनै देरहाहोबाय मोजांनि बाथ्रा बे समाव बिदो ना मा बुङो रायजोफोर बिदो हाग्रामा महिलारिनावहाय बिक्रम दैमारिखौ दाबा मा होनो डिमान्ड खालाम बिक्रम दैमारिमोन बायदियानो बांसिन थगायदों एनडेबिनि नामावहाय बिदो दाना आरो बिपिएफ पार्टिया देरहायोब्लानो एनडेबिखौ बख'नायनि बाथ्रा दंखायोमोन बिदो बख'नानै होथोंसै केस उइथड्र खालामथोंसै ना मा बुङो रायजो राजा नोंथांमोन गाज्रि मोननानै लाब गैया आंबो ओरैनो बुङा नोंथांमोना लाजिनो हागौ नाथाय गोरोन्थिखौ नोंथांमोनाबो गोबां मावदों बेनि थाखायनो नोंथांमोननि जेंनाया सुस्रांजायाखै बेस्राफोर मावगासिनो दङमोन रन्जित बसुमतारी सारमोनाबो गबिन्द चन्द्र बसुमतारी सारमोनाबो बि सावरायग्रा सारमोना दिनै सिएम प्रमद बर'आबो मावगासिनो दङमोन आबसुनि दैदेनगिरि दिपेन बर' सार प्रमद बर' सार गासैबो इउपिपिएलनि मावथिफ्रा मावगासिनो दङमोन नाथाय नोंसोर बायदिया गाव गावनि हास्थायनाय गावबा गाव गाद्दि लुबैनायावहाय नांथाबनानै थानानैहाय सरकारखौहाय नेवसिगारनायनि खारनावनो बेफोर जेंनाया सुस्रांजायाखै होननानैसो आं साननो रायजोफोर थामथियाव फैदो बिक्रम दैमारिया मा बुंदों एसे खोनासं
জুৱা খেলটো খেলিলে পইচা কোনে তোলে এইটোতো মই ক'বই নালাগে হা জুৱা খেলৰ পৰা বজাৰত মদ বিক্ৰী কৰে কোনোবা লাইচেন্স পায় গাঁৱে গাঁৱে কোনোবা লাইচেন্স কৰি হা কিমান লাইচেন্স দিছে মই ক'ব লাগে নেকি ইয়াতে বিটিআৰ গভৰ্ণমেণ্ট এইটোতো মই কোৱা নাই মদ বিক্ৰী কৰিবৰ কাৰণে লাইচেন্স বহুত দিয়া আছে এইবিলাক নকম এইটো চৰকাৰৰ কথা কোনোবা সাধাৰণ মানুহে কোনোবা হেৰিত এই জুৱা খেলিছে এইটোতো আমাৰ ক'ব লগা নাই হা কি কম সিহঁতেতো দেখোন লাইচেন্সে দিছে নহয় না লাইচেন্সে দিছে কিন্তু অনুৰোধ কৰিছো কোনোবা যদি বেছিকে তেনেকুৱা ৰাইজৰ যিটো বেয়া কাম হ'ব এইটো নিজে নিজে চিন্তা কৰিব লাগিব নিজে চিন্তা কৰি নিজৰ ঘৰৰ ছোৱালী আছে ল'ৰা আছে ষ্টুডেণ্ট আছে পঢ়ি আছে তেখেতসকলে যদি এইবোৰ কাম ৰাইজৰ আগত যদি আনে তো অট'মেটিকলি নিজে নিজে ইয়াৰ পৰা এই বেয়া ফলটো পাই যাব না তাৰ কাৰণে কৈছো যোৱা গভৰ্ণমেণ্টত কি ঘটনা হৈছে এইবিলাক আমি আৰু ক'ব নাযাওঁ এইবিলাক মিছা মিছি বিপিএফ আহিছে জুৱা খেলিছে বিপিএফ আহিছে মদ দিছে এইবিলাকতো ক'ব লগা কথাই নাই কিন্তু মদ কিনিবলৈ লাইচেন্স দিছে ইউপিপিএলৰ গভৰ্ণমেণ্টৰ প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়া সময়ত বাহ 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 বিক্ৰম दैमारी বাহ কি কৈছে বহুত ভাল কথা কৈছে না বিক্ৰম दैमारी बिक्रम दैमारी बायदि थगायसुला जोंनि बिटिआरआवहाय गैया नामा होननानै आं सानो दे रायजोफोर प्रमोद बर'आ माब्ला जौनि पारमिसन होखो इउपिपिएल सरकारा माब्लानि समावहाय जौनि पारमिसन होनानैहाय फेस्टिवल खुङै खुङै गामि ओनसोलाव पिकनिक स्पटआवहाय जौनि पारमिसन होखो प्रमोद बर'नि समावहाय माब्ला जौ जुवानि आड्डा जाखो हा बिक्रम दैमारी थगायनो जायगा मोनाखै नोङो दिनै स्किमनि जायगायावहाय जौनि पारमिसन बेफोरबायदि होनायनि खारनावसो दिनैहाय नोंसिनि सरकार सलायनायावहाय दावराव दावसिया बांदों दा देरहानायनि उनावनो गारि बायनानै लानाय बेफोर थांखिया मा नोंथांमोननिया बेखौ मा बुङो गावनि उदैनि थाखायल' नायग्रा होननानै बुङो ना बुङा हा साफ्रोमबो बिपिएफ सापर्टार्सफ्रा दिनैनि समावहाय मा गारि मटर बायनायावसो मोखां सोमदों जाथि खुरमा फेदेरनायावसो मोखां सोमदों हारिनि थाखाय खामानि मावनायाव मोखां सोमाखै बिसोरो गोसोबो गैया गोसोबो होआ बिसोरो नोंथांमोना नायलांबाय था बिक्रम दैमारीमोन बायदि थगायसुला मानसिफोरजों नोंथांमोना थगायजाबाय थागोन नामा रायजो राजा नोंथांमोन दाबो बुजिया नामा जोंनि बर' हारिया आरो बिक्रम दैमारीनि उनाव थानाय मानसिफ्रा मा लाजिनो रोङा नामा एसेबो ना बिसोरबो साननो रोंखाया आदुवा बायदि गोजासो नामा हो जाम्बा टाइपनि मानसि ना साला लाइमोनफोरखौ गथायै थगायबाय बिक्रम दैमारी आरो 2 लाखनि बाथ्रा ओंखारदों नाय नोंसोरो बिक्रम दैमारीमोन बायदिजोंनो फिदिंजाबाय थागोन अब्ला गोजोन्थों रायजोफोर भिडिअआबो बेसेखिनियानोमोन जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासे नायबाय बर' हारि जै जाथों जै बर' हारिनि